जों दायो थाबायबा एसे लामाया एसे गासिबो फरायसाफोरखौ गोसो गोरबोजों थेंक इउ। गेमस्रि मोनखौ बरायदों जा माइनाव दख'ना स्टरनि बिगोमा मादैया। मालाय गेमस्रि नामै दख'ना फानना बिजनेस खालामलायदों मादैया। ओमफ्राय नै जोंहा आरो सासे दंबावलाय। नुबाय सोरनि दारै नुखो? नै बेयावहाय गेमस्रि फैना दंफैयो पर्बतझरायाव थांगोन आरोना आरो बेजों लोगो दंफैदों बिनि लोगो बेखौ फेन्स मानियो नायदो बा मालाय गिफ्ट मोनलायलायबाय बेयावसो आं मेगन साबाय दै। पर्बतझरानि नोंसोरो? मंगलजरा ना? जों बे मंगलजरायावनो थांगोन दायो। आच्छा नानिया गेमस्रिखौ बरायनो थाखाय आर'नाइ बायब्रबथारबाय मादैनाव। मादैना हेलौ औ फैबाय। Thank you so much खुलुमबाय। माबा नैबेयाव रायजो राजाफोरजों दायो थांगासिनो दं रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आवहाय नोंथांमोनाबो थौदो। आहा दङ गुरुदेब कालेश्वर थांखांबाय नामा? सोरो? बे आंबो महाय माइ थांखांबाय ओमफ्राय आरो माबायाव थांबाय काजलगावआव थांबाय। आं मोसालायलायदों मोसाना फैसा मोनलायलायदों। ए नों मोसादों? मायाव महाय मायाव? दालाय सेन्ट्रेलनि मिटिं जादोंमोन ना बे टाइमाव थांदों आं। काजलगाव थांनायालाय? काजलगावआव आं थांदोंना गुरुदेब कालेश्वरनि जिथु माबा मिटिं बेखौ गोसोआव दङ आंनि। जों दायो सुपारि घाट मोनबाय रायजो राजाफोर। Continue on Suparighat Debitler Road for 10 kilometers. मबाइलानो गाबख्रावजोब्बायलै माबा मेपजोंसो थांनाय जादों आरोना बिसांबो रोंजोबलायखाया। ओमफ्राय दायो थांगासिनो दङ नै जाबा गेमस्रि दङ ओमफ्राय गेमस्रिनि लोगो दं बेवहाय नायदो आरो नै आरो बेक साइडथिंजाय थोन थानो गोनां जाबाय। दायो थांगासिनो दङ ओमफ्राय मोनाबाय दायो खैथा जाखो टाइमा 4:30 मिन्स 4:35 जाबाय आरोना रायजो राजाफोर मोनाबिलि जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना दा मोनाबिलियाव नुयोब्ला माबायदि मोन्दों बेखौ नायबानो जाबाय। जोंथ' दायो सानावनो थांनो गोसो जादोंमोन सहैगोन बायदि मोन्दोंमोन खिन्थु लामाखौ एसे आन्दायबाय गेजेराव गेजेर खन्द'आव मिसाखौ मा बुंनो माने दैमुआ कल खालामदोंमोन दै रायजो राजाफोर ओमफ्राय जे रायज्लायहरबाय आंथ' बुंदोंमोन नालाय 48 आवार्सनि गेजेराव लेंहरदों खिन्थु फैया मानसिया लेंहरबा फैया बेनो आरोना मा बुंनो आरोना नोंथांमोनानो बुजिखादो बिनि सायावहाय मा बुंनांगौ आं जेबो गोनांथि गैला बेजों टाइम वेस्ट खालामलाबो खिन्थु आंथ' प्रुफ होनो गोसो बिथाङा आंखौ माबा मोनसे बुंदों नालाय बेनो आरो गावहानो फैनो हायाबा आंलाय माथो खालामनो नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा कनफिउसब्ला बिथांमोना फैनो हागोन आंनो प्रुफ माने नांगौब्ला आं होगोन आरोना दा थांगासिनो दं रायजो राजाफोर बिथांनि जे दुखुनांथाव जाथाय जानाय न'आव माने लेट जनक कुमार ब्रह्मनि बिमायाबो माने माबानि जोंसार मोसाहारि न'आवसो दंहैयोमोन जाहैदों ओमफ्राय दा बिथांमोनाबो फैगासिनो दं होनना खोनानो मोन्दों दा माने बेयाव आं थांनानै दा बेवहाय थांनानै आङो नायहैनो लुबैदों बिथांमोननि न'खौ बेसेबांखिनि माने मा होनोमोनलाय हालोदा माबायदि जाना दङ
ओमफ्राय बेसेबांखिनि खस्थ'आव दं बेखौबो जों दिनै नुहैनो मोनसिगोन आरो आं थेंक्स जासियो गेमस्रिखौ गेमस्रिनि दारैनो आङो नुनो मोनसिगोन आरो ना गेमस्रि थेंक इउ गेमस्रिया आंखौ लाबोफादों दै ओमफ्राय बेवहाय गोजोननाय थाबाय आं गेमस्रिनिसिम बिराद धन्यबाद बिथांनि दारैनो आं दिनै बिथांनि गारिजों थांनानै गाखोनानै माने नुहैनो मोनसिगोन आरो दा नुहैसिगोन रायजो राजाफोर नोंथांमोनाबो फल' खालामलांबाय थाबानो जाबाय जोंखौ जों बेयाव नुगोन आरो दा देखायजोबगोन आयौ स्काइखौ जि मोजां नुदों ने ओइ सानि ना आयौ नोंनि मबाइला मासे मोजां मा आंनियाबो नुदों र' आंनियाबो नुदों 11 आंनियावनो मोसाफैदोंमोन नै गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगा बेनो ओरै हरहाय मा आथा जोंनिफ्राय आंनिया गोलोमनाया गेटखौ खोन्था गेटा गोजौ आंनियाव फैखांनायसो बेबि औ सिद्दा फैबाय था बेनो गुरुदेव कालिचरननि बे मासि मोजां आयौ काजिगाव आरो लोगोसे दायो मंगलजरा मोनफैबायानो रायजो राजाफोर जास्ट डिस्टेन्सआ 5 किल'मिटारल'सै मोनथारसिन जोङो रायजो राजाफोर माबायदि मोनदों फैनानै गेमस्रि मा होनो आं बेयावहाय सिगाङावहाय फैखांखाबायमोन ना औ आयु मालाय दिनैजों सेकेन्ड टाइम आं सानदोंमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरगोन नामा बिदि होननानै खिन्थु बे जायगाखौ नुनाय लोगो लोगो सिगांनि आं बेयावहाय पारफर्मबो खालामफैदोंमोन जोंनि मा होनो सेन्ट्रेलनि ब्रह्म मिटिं जादोंमोन नालाय बेवहाय काजिगावआव गुरुदेव कालिचरन एवार्डबो मोनलायदों बेवहाय एवार्ड औ प्राइज मोनदोंमोन आरो ओमफ्राय दायो नै जोङो थांगासिनो बेसेबांखिनि दंबावोथाय मिथिला 5 किल'मिटार ना औ गेमस्रि दुर्गा फुजा बा फुजानि सफैबाय नायदो माबाखौ नायदो नोङो खासि बिबारखौ नायदो ना मोनो नानि जोनोम खालामदों दे मालाय जि खुसि बिहालाय इथिं फैलालै बै माथिबा थांसै आङो माबादोसो पासट'नाखौ मिथ'दोसो मा बुजि बेलाय ना लामाया ओरैबायदि गाज्रि ना नायलाय दालाङा आरोना लामा नङा दालाङा बायहां नै सेस फुराना नायलाय माबायदि ओंखारनो गोनां जाबाय गिनानै जोङो अजन माबानि थाखाय जों दायो थाबायबा एसे लामाया एसे गाज्रिमोन ओमफ्राय दायो थांगासिनो दं हाजरा जाबाय मंगलजरा जासिगोन दायो मानो गिखो नै गेमस्रिया गिबायनो एकदमबारे आयो लेट्स गो गाइस अबे मोजांसिन जागोन ओरैनो साबसिन इथिना साबसिन जागोन ना नों रायलायदों नामा अ नैलायसै थुदो सिदा थुदो ओरैजाय दे थांगासिनो दं जोङो औ सफैबाय जोङो बोरै बोलायगौ नहलेथ' माबाना हाब्रु मोनबाय गेमस्रिया बेखौसो मोनांबावा
beda games ko ni ben ni wala Really? Aku game sih. Video bane boleh Hah? Kharbujjobai naide husgau oh ya Kulumbat. Surprise. Hamada pura Mongol Jorani gamini raiju rajaफ्रा नुजाथिफैजोब्बाय नामालै गामिनि गिदिर ना गामिया एसे गिदिर नालाय गामिया ओमफ्राय गिदिर नामा गामिया 100 वाव 104 जाबाय ना 104 जाबावसो ए सोरबा हाबा जानानै माबा जाबाय दै लाबाय हेलौ मा मोनफैबाय जोङो लामा गाज्रिनो फैदोंसो जोङो ओइ बेवहाय साबैसे दं बाइकजों लायदो ओइ फकस नो साबैसे दङ बेयाव साब्रै दङ खोमा साबैसे दं नोंसोरो बयनिसिमबो मंगल जरा गामि खाना बेथ' मंगला जरा ना आदै नामा बुंबाय दे आदै गासिखौबो जोंनि बर' हारिनि बेयाव थानाय बिमा महरै नुजाथिफैनो हानाय आदैमोन आरो आंनिनो माने आबै आबौजों समान जानाय आबैमोन आबौमोन आरो आंनि बिनानावमोन आंनि बिदामोन गासिखौबो गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय मान बावनाय थाबाय आंथ' जेबो बेफोरबायदि आसा गैयामोन जे इसेबां गामिनि रायजो राजाफ्रा नुजाथिफैगोन गेमसिया जाहाबायाव फैदों नोंथांमोनखौ मदद खालामनो बेयावहाय नुजाथिफैदों जेनेबा नैबे नोंथांमोननि गामिनि जे सासे लेट जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खराव जे दुखुखौ खोनानानै बिथाङा फैदों बेवहाय मदद खालामनो थाखाय बे जोंनि थाखाय एसे मोजां बाथ्रा नंगौना नङा स' बेयावहाय आं बेखौ सापर्ट खालामो आरो लोगोसे बेबायदि खामानि मावनायाव एले सापर्ट खालामगोन आरोना दा बेनिखायनो आं बिथांजों फैफादों आरो दिनै बिथाङा माखासे गावनि गोसोनिफ्राय माखासे अनसुंथाइ होगोन
आरो लोगोसे आं बेखौनो दायो बेवहाय बिथांखौ एनाउन्समेन्ट खालामनो थाखाय बा बिथाङा जि मदद खालामनो बिथाङा फैदों आवगायबोदों बेखौ बुंनो थाखाय आङो गेमस्रि दैमारिखौ खावलायनो हाबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो बेवहाय नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजाफोरखौ आङो बिसोरखौ आङो सानदोंमोन जे बे जायगायाव माने आं मुंफोरखौ बारा गोसोआव गैया नालाय जेनेबा आं सासे ब्रह्म सिबियारि हिसाबै बे काजलगावनि जिथु गुरुदेव कालिचरन बाबानि जिथु मन्दिर दङ बेवहाय सिगाङावहाय सेन्ट्रेलनि मिटिं जानायाव आं फैफेरबायमोन आरो बेवहाय ओमफ्राय दिनै आरो फिन खेबसेबाव फैनो मोननानै आङो माने फैखांनाय जायगासो होननानै मिथिना मोनबाय आरो नङाबा आं मिथियाखैमोन स' बेयावहाय आङो फैनानै दा मबाइलफोराव नुगासिनो जोंनि बर' हारियाव मा अलखद जानानै दङ बिथांमोनखौ बुंलायनो दरखार गैया बेवहाय जों मिथिखादों बयबो आरो बिराद दुखु मोननानैनो जोङो थानो हायियाव फैथारनाय जाबाय आरो गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय आं जा एसे हायो बेखौ हेल्प होगोन आङो रां रुफाजोंनो हेल्प होनायखौ हेल्प होनाय बुङा दे जोङो दा दुखुआथ' बयनावबो सानसे नङा सानसे फैखायो आरो जिहेतु जों दा सोरखौबा पार्टिकुलारलि मोनसे पार्टिखौ लानानै जों नेवसिनो नाङा जेनेबा उमुक पार्टि होननानै रायनोबो नाङा दे बेयावहाय दा अलखद जाबाय हिसाबै जों हेल्प होनाया गावजों गाव बे जोंनि मोनसे गोनांथिथार हेल्प होलायनाया बेखायनो आंथ' एसेबां माने रां रुफा थानाय मानसि नङा अब्लाबो आं जा एसे खामायो नोंथांमोननि अननायाव दे आंहा बेलेग इनकाम सर्स जेबो गैया आं खामायो ससियेल प्लेटफर्मजों स' बेखिनियावहाय आं जेसेबांखिनि हायो दा आं होनो नागिरनाय एमाउन्टआ जोबोर फिसा अब्लाबो बेखिनिजों बे न'खरा अलखदाव गोलैनायाव एसेबाबो हेल्प जागोनखौ आं आसा खालामदों आरो आं एसेबांखिनिथ' होनो हाया आं 20,000ल'सो होगोन आरो आं दाख्लैनि माने बे आयंआ गाबनाय भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आरो आङो बांसिन निउसफोराव बै जिथु जोंसार मुसाहारि बिथांनिखौ नुगासिनो आङो बेखौबो फैदों होनाया मोनफा मोननै खिन्थु जेसेबांखिनि मानसि बैयाव थांदों बेयाव बिराद खम फैदों आरो आं मोननैबो न'खरखौ समानै नायजानो लुबैदों माने बिराद दुखु मोनदों आं मानि गाबनायखौ जेबो नङा जि जानानै थांनांगौ जि जालांनानै थांबाय दा जों बयबो खौसेथियाव फैनानै हेल्प होलायलायनांगौ बेखौनो आं बुङो आरो आं बारा एसेबां बुंला आरो रावखौबो सरकारखौ जों नेवसिनानै लाब गैया जा एसे हायो सरकारा हेल्प होगोन जोंखौ आरो जोंनो दङ जेब्ला जों जेनेरेल मानसियानो दङ जेब्ला जों बयखौबो हेल्प होनांगौ आरो आं जा एसे हायो बेखौनो होफैबाय नोंथांमोना गाज्रि नङा जोंहा गेमस्रि दैमारिया फैनानै बेवहाय 20,000 रां बिथाङा एनाउन्समेन्ट होबाय बेजों लोगोसे बिथाङा माखासे गानग्राबो लाबोदों गानग्राबो लाबोफादों बिथाङा गानग्रा जि जोम माखासे लाबोफादों आं बिथांनि थाखाय आं बिनि थाखायनो बुंगोन आङो जय बर' हारिनो जय बर' हारिनो जय बर' हारिनो जय बड'लेण्डनो जय बड'लेण्डनो जय गेमस्रि दैमारिनो जय गेमस्रि दैमारिनो खुलुमबाय बयनिसिमबो गेमस्रि दैमारिया दिनै फैनानै बेवहाय मदद होफैदों बे जोंनि थाखाय मोनसे इन्डिभिजुवेलि गावनो पार्टिकुलार हारसिङै फैनानै मदद होफैदों दुखु मोनदों जे माबायदि जाथाय जादों नङा होमबा दिनै लेट जोंहा जनक कुमार ब्रह्म आरो लोगोसे जोंसार मुसाहारि बे मोननैनि न'खरनि गेजेराव बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों आंबो जोंनि प्लेटफर्माव बिएम सोदोब चेनेलाव आंबो बुंदों बे बाथ्राखौनो जे जों मोननैबो न'खरखौ जों मोजाङै नोजोर होनानै नायनांगोन जों खाथिल' होननानै क'क्राझारनिफ्राय खाथि होननानै जों गुबुन मोनसे जायगायाव जोंसारनि न'खरावल' थांनानै जों जानाय नङा जों जनकनि न'खरावबो फैनांगोन लेट जनकनि न'खरावबो नङा होमबा स' बे बाथ्राखौ थारानो बुंदों बेनिखायनो बेयाव आंखौ साजेस्ट माने बिहरनायावलाय बबे मोनसे थांनाय बांसिन मोजां जागोन होनना बुंनायावलाय आं बुंबाय जनकनियावहाय लेट जनक कुमार ब्रह्मनि न'आवहाय बिराद खम जादों स' आं बेखौ बुंबाय स' बे बाथ्राया सैथो आरो बेखौनो जों लानानै दिनै बेवहाय
फैग्रोबाय बिनि उनावहाय जों बे नङाखि जोङो लेट जनक कुमार ब्रह्मनियावल' फैदों जों बे माने नैबे गेमस्रिया बे लेट जोंसार मोसाहारि न'खरावबो थांगोन बिथाङा बाट बेयावहाय गुवाहाटीनिफ्राय फैलाय जेला एसे टाइम लाबाय आरोना लेट जाबाय मोनाबायबो नोंथांमोनाबो बेयाव फैदों आरो लोगोसे गोबां गोजोननाय मोन्दों जोंथ' एक्सपेक्टबो खालामाखैमोन बेबायदि बेवहाय एसेबांखिनि रायजो राजा दं होननानै आरो लोगोसे सोरबा फंबायमोनाबो कल खालामदोंमोन आरो नैबे ब्रादारजोंबो जों रायलायदों आरो लोगोसे आरो सोरबा फन खालामहरदोंमोन बेवहाय बड'लेण्ड बुब्लिनि जा रिपर्टार दंफायो नै बिथाङाबो कल खालामदोंमोन स' बेयाव फैनानै जों मिथिया बबे जायगायाव नुवा खिन्थु आंनो मेप हरदोंमोन सोर हरनाय मेपा नों हरदोंमोन ना नैबे बड'लेण्ड बुब्लिनि बिथाङा मेप हरदोंमोन जों बेयाव बिसिम सौफैबाय आरोना थेंक्स फंबायनिसिम बिथाङा हरनायनि थाखाय नङाबा जों आन्दायगौमोन आरोना जोंथ' बोरै मोनथिनो नङा बबे जायगायाव बबेयाव मा जादों दा आजिखालि जोंहा डिजिटेल मुगासै जायगाखौ बहा चिप सेरना होबानो जों बेनिफ्राय शेयार खालामना होबानो मोनथियो आरोना नङा होमबा स' बेनो आरोना दिनैनि बेवहाय फैनायनि खारना जोंहा गेमस्रि दैमारि बिथाङा गावनि जि इनकाम इउटिउब प्लेटफर्मनिफ्राय बा ससियेल प्लेटफर्मनिफ्राय जि मोन्दों इनकाम बिनिफ्राय बिथाङा डनेसन खालामनो फैदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेनो जाबाय थेंक्स गेमस्रि बिनि थाखाय फैनायनि थाखाय बेवहाय जे नैबे काजिगाव एरियानि सिङाव थानाय नङा होमबा काजिगाव ना काजिगाव एरियानि सिङाव थानाय मंगलाजरानि ओनसोलालाय मंगलाजरा ना मंगलाजरा आनसलिकनि सिङाव थानाय नैबे मंगलाजरा गामिनि जोंहा नैबे लेट जनक कुमार ब्रह्मआ जि फेक इनकाउन्टार फैबाय आरो मदद खालामफैबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बेबायदिनो गेमस्रि बायदिनो गोबां रायजो राजाफोरनिफ्राय उजिबावदों आरो मदद खालामफैबावदों बेल' नङा कि जुजाय माइगाब खालामनाय सोरनिबा न'खराव थांनाय ना आं बेखौसो बुंनो थाङो ना लेट जनक कुमार ब्रह्मआ हाबा जायैखायसो बिनि न'खराव फैयाखै नामा माखासे सुबुंफ्रा ना बेवहाय माखासे सुबुंफ्रा ओरै थांलाय ओरै फैलाय खम नुयो बेनि थाखायनो आं बेखौ बुंनो गोनां जादों आरोना माने ना बेवहाय बड'लेण्ड बुब्लिनि नैबे रिपर्टार फैदों सोंगोन बेवहाय बेसेबां सुबुंसा फैदों बारा फैयाखैना गोबां खम सुबुङा फैदों आरोना स' बे बिराद लामाया गाज्रि अब्लाबोथ' जों फैदों ना नङा होमबा फैनो गोसोथारब्ला लामा गाज्रिनि खोथा गैया नङा होमबा स' बेनो आरोना फैनो गोसोथारब्ला लामा गाज्रिनि खोथा गैया जोङो जानानैबो फैनो हायो स' बेवहाय जों अबेबा थाबाय गोरलै गथ'ल' दङ होननानै जों बेवहाय जों गोरलै गथ'खौल' नायनानै खुनु बेवहाय जुजाय माइगाब खालामनो नाङा मिथिबायना जायखिजाया मोननैबो न'खरखौ नायनांगौ नङा होमबा दा बिथांनि न'खरनि मादैयाबोथ' बेसेबां गाबदों नङा होमबा बिनि मोदैया मा मोदै नङा नामा नङा होमबा स' बेनिखायनो बेनो आरोना स' गासिखौबो आङो दैदेनगिरिफोरखौ जेसेबांखिनि लिडार बैथिं थांदों बिथांमोनाबो बेयाव फैनांगौ नंगौना नङा फैनांगोना फैनाङा बिथिंजायल' थांनांगौ नामा बेयावबो फैनांगौ समान नोजोरजों नायनांगौ आरोना जों बुङाखै बेवहाय मोनसेल' नोजोरजों नायनांगौ जों समान नोजोरजोंसो नायनांगौ स' बेनिखायनो जों बे बाथ्राखौ नोंथांनिसिम बेखौनो बुंनो फैबाय गुरै खावलायनाय थाबाय गासिनिसिमबो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि बड'लेण्डनि we want Bodoland we want Bodoland we want justice justice for fake encounter on late जोंसार मोसाहारि and जनक कुमार ब्रह्म we want justice thank you बस थाथोंसै नङा होमबा स' दायो बेवहाय जोंहा जाय खामानिखौ मावनो फैदोंमोन गेमस्रि दैमारि बिथाङा बेखौ आङो जिखिनि अनसुंथाइ होनो फैदोंमोन बेखौ आं खावलायनो थाबाय बिथाङा जाहाथे बेवहाय बिथांनो होयो आरो हेन्डअभार खालामना होयो बेवहाय गाननाय जि जोमजों लोगोसे 20,000 रां खुलुमनाय थाबाय गासैखौबो खेबसेनो खुलुमनाय जासिगोन गोबां मोजां खामानि मावबायलै गेमस्रिया दिनै दाख्लैबो मावदों बिथाङा बैयावहाय बैयावहाय माबायावहाय चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैलायावहाय 102 न'खरनावबो बिथाङा थांनानै 50 केजि मोनसे न'खरावनो मोनथिबायना माइरं हैदों बिथाङा मोनथिबायना बिनि थाखायबो एकदमबारे थेंक इउ मानसिया सोरखौबा मदद होनायावहाय रां रुफाजोंल' नङा दे
रायलायफैनानै न'खराव नुजाथि फैनायानो बे अलखद जानाय समाव गोबां माने रां रुफाजोंल' नङा दा आंनियाव थानायखायसो आं होफैदों नंगौना नङा जा एसे दङ आंनाव बेखायसो होफैदों आङो सोरबा गैयै मानसियाबो दिनै होफैनो लुबैयो खिन्थु रां गैया बेफोरबायदि आरो दै बहुत मानसिफोर बिदिनो दङ स' बिदि होननानै सोरबा रां होफैनायखौल' मोजाङै साननानै लानांगौ बिदि नङा गासैबो जाय बिथांमोना दुखु जाखागोन आरो आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो आरो सिगांनिफ्रायनो बुंखायो आङो जा एसे हायो आङो होलांबाय थागोन आंनि जिउ जोबजासिम बर' हारियाव जेसेबांखिनि अलखद जागोन आं एसेबाबो जा हायो आं होलांनो नाजागोन आरो बेनो आंनि सिमां दे गावनि औ दे दिनैहाय नैबे सप्ताया जनक कुमार ब्रह्मनि न'खराव बुंनो हानाय बियो फोजोबनि नार्जारि नोंथां आरो नैबे जोंनि केएमसि दैमारि आरो बेजों लोगो बावनाय लोगो नोंथांमोन जेरै बिथांमोना जोंनि बे सखना गामियाव फैनानै बै जनक ब्रह्म दुखुथिया न'खराव अनसुंथाइ होफैदों आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद मोजां बारबाय संनाय जासिहरबाय आरो इयुनाव जोंनि गामिखौ मोजां फैनानै बिबुंथि फैबाय आरो इयुनाव जों दाथ' बायद'खौ ओरैनो माबायावसो नुयोमोन ना मा होनो मबाइलफ्राव दा फैनानै जोंनि माबायाव देखायफैथारबाय बिनि थाखायबो आं बिराद आं खेबसे लास्ट बुंबावसै आरोना जेनेबा जोंनि गेजेरावहाय जिखिनि दायो जालांबाय जोंथ' दा जास्टिसखौ नांगौ नङा होमबा दा नैबे आदामोननि न'खरावहाय जिखिनि रुंसारि जालांबाय लेट जनक कुमार ब्रह्म बिथांनि मुङावहाय बिटिआर सरकारा साख्रि होबाय आरो बिनि गेजेराव साख्रि होनायखौ बिटिआर सरकारखौ थेंक्स जासियो आङो गोजोननाय थाहरो बाट बिनि थाखायबो जों बेखौ बुंगोन जोंनो जास्टिस नांगौ न्याय नांगौ साख्रिजोंल' नङा जोंनो बे मानसिखौ जाय मानसिया बुथारग्रा बे मानसिया बे गावथारग्रा सुबुंखौ सासपेन्डल' नङा हायोब्ला फासि होनांगौ स' बिनिखायनो जों गासिबो बेखौनो बुंगोन जोङो जास्टिसआ बेनो जेनेबा जों जास्टिस खालामनायनि मोनसे फिथाइ जों मोनदों बेनो जाबाय साख्रि नङा होमबा ओमफ्राय बिथाङा जेरै बुंदोंमोन बेबायदिनो थिग जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जों बेखौनो खावलायो बिथांमोनखौ जों बे नङा कि बिथांमोना फैयोब्ला रांखावरि लानानै फैनाय नायफैनांगौ नङा होमबा दुखु खस्थ'खौ नायफैनांगौ मेसेज होफैनांगौ मानो होनोब्ला बिथांमोना फैब्लानो मिडिया फैयो नंगौना नङा दैदेनगिरि फैयोब्ला मिडिया फैगोन ना फैया अब्ला मिडिया फैयोब्ला फुरा बुहुमाव मिथियो नंगौना नङा खुलुमबाय आंना बेनो जोबथारबाय थेंक इउ डिजिटेल मुगा बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो बयबो माबा मोनसे इन्सिडेन्ट जाबानो लाइभ होयो स' बेयावहाय जों नुगासिनो जे दाय गैयि सुबुंखौबो बेफोरबायदि हमनानै लांदों फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बेफोरबायदि हमनानै लांदों स' आंहाबो फंबाय दङ आंहाबो बिदा दङ दिनै जुदि आंनि बिदा बा फंबायखौ हमनानै लाङो स' नोंथांमोना माने आंनि न'खराव जायाखै बा आंनि आंगोआ जायाखै होननानै सिरि थानाङा दै दिनै बयबो कालचारनि मानसियानो जा बा सोरबा जेनेरेल मानसियानो जा सोरबा ससियेल वर्कार नङाबाबो बे खेत्रआवहाय नोंथांमोना सोमावसारनाया गोनांथार आं बेखौ बुङो नोंथांमोनखौ आरो बयखौबो आं खावलायो जे बेयावहाय नोंथांमोना रां रुफा होनोल' फैनाङा सुखु दुखु खबर लानो फै रां रुफा होनो गैयाब्लाबो नोंथांमोना लाजिनाङा सुखु दुखु खबर लानो थाखाय फै आरो जिहेतु जों दायो बयबोनि थाखाय बा जास्टिस मोननांगौनि थाखाय सोमावसारदों बेयावहाय बयबो बाहागो लानांगौ आं बेखौनो खावलायो आरो साख्रिजोंल' जानाय नङा सासे मानसिनि जिउखौ जों साख्रिजों रुजुनो हाया दै सासे मानसिया हाजिरा मावनानै जाहोबाबो बे खुसिया बेलेग आरो बे मानसिया गैयालासिनो जों साख्रि मावनानै हाजार फैसा खामायबाबो बे खुसिया खुसि जानो हाया बेखायनो जों बयबो लुगैयो मा जास्टिस आरो बे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जालांबाय जाखिनि न्याय खालामलांबाय बिथांमोना बेयावहाय आंनि थिंनिफ्राय खावलायनाय बिटिआर सरकारा थाबैनो बेयावहाय मोजां इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो
जाय दाय मावगिरि बिथांखौ साजा होनांगौ आंनि बिथिंनिफ्राय आं बेखौनो खावलायो आरो आं दिनै गोजोननाय मोनदों दिनै आं गोजोननाय मोनदों बिथांमोननि न'आवहाय नुजाथिफैनो हानानै माइ मोनखो बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लिनि बेवहाय नुजाथिफैनाय करेसपन्डेन्ट एबा रिपर्टारखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय दिनै जि थांखि लाना फैदोंमोन काजिगाव एबा मंगलजरा ओनसोल आन्चलिकनि सिङावहाय मंगलाजरा गामियावहाय फैनानै जा गेमस्रि दैमारि बिथाङा जिखिनि अनसुंथाइ होबाय 20,000 रां आरो लोगोसे माखासे गानग्रा जोमग्रा बिनि थाखाय गोसो गोथारै गेमस्रि दैमारिखौ थेंक इउ जासिबाय आरो लोगोसे नैबे लेट जोंहा जनक कुमार ब्रह्मनि बिदा आरो लोगोसे बिबादिया बाजैया बेलेगाव थांबाय खिन्थु बेवहाय नैबे आदा नामा मोनबाय नारसिं ब्रह्म आदाखौ जों लोगो मोनबाय आरो बिथाङा जोंहा गेमस्रिया होबाय गेमस्रि माबाफोर बुङो आं बेखौनो खावलायो बे जिथु फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जोंनि बर' लाइमोन बा जाखिनि जोंनि बर' सुबुं सानैया रुंसारि जानानै थांबाय बेयावहाय आरो मोजाङै सरकारा इनभेस्टिगेट खालामनांगौ बेनि सायावहाय आरो थाबैनो जास्टिस मोनगोन होननानै आङो बेखौ आसा खालामो सरकारनिसिम आरो सरकारा मोजां खामानि मावदों बिथांमोननि जिउ खुंलांनो थाखाय बिथांमोनखौ साख्रि होनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो जा एसे हायो बयखौबो खबर लालायबानो जाबाय आरो जों बयबो खौसेथियाव फैनांगौ अब्लासो जोंनि बर' हारिया मोनसे गोख्रों हारि हिसाबै मुलुगावहाय जौगानो हागोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि नो मोर फेक इनकाउन्टार No more fake encounter! नो मोर फेक इनकाउन्टार No more fake encounter! नो मोर फेक इनकाउन्टार No more fake encounter! स्टप फेक इनकाउन्टार Stop fake encounter! स्टप फेक इनकाउन्टार मोनाबायलै मा एकदमबारे बाय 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 Bye bye! जय बर' हारिनि रडा हर जाबायलै नै जोङो दायो बिराद मोनाबाय बायनो थांगासिनो दं नै लामा नायदो बिमा जमा नुयो नालाय मबाइलाव नायलाय नोंसोरना जमा लोगो ओरै नुयो आको खबारसिन ইয়াতে অলপ দূৰ মোটামুটি নিয়াৰেবল 400 মিটাৰ এই অলপ স্লপিং আছে স্লপিংটো এৰি এটা চাৰিআলি পাব উত্তৰ পিনে যিখিনি গৈছে ৰাইট সাইড যাব লাগে ৰাইট সাইড যাব লাগিব এইটো সিধা গৈ থাকিব নেশ্যনেল হাইৱে নেকি এইটো নেশ্যনেল হাইৱে না এলেকা ৰাস্তায় ভাল ৰাস্তা অ'কে থেংক ইউ দাদা मोनाबायलै जोङो मोनाबाय नै स' रायजो राजाफोर दिनै नेक्स्ट डे दिनै लेट जोंसार मोसाहारिनि न'खराव थांगोन जोङो दायो ओमफ्राय मैयाहाय जोङो लेट जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांना फैबाय ओमफ्राय गेमस्रिया बङाइगावआव हर थाहैबाय दायो दा गेमस्रियाबो फैगासिनो दङ जों दायो गारियाव क'क्राझारनिफ्राय थांगासिनो दङ जों दायो सेक्रेटारियेट अफिस खाथि मोनबायानो स' गाइस दिनैनि दिनाव माबायदि जालाङो बेखौ जों दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबासो मिन्थिसिगोन आरो जोंबो थांबासो मिन्थिसिगोन स' दिनैनि दिननि थाखाय गावखौनो गाव सेफ जार्नि होननानै बुंना लाबाय आं थेंक इउ स' फाइनेलि जों सफैबाय जायगासिम गोबां मानसिफोर दं माथो अके जिंना स' गाइस जों फाइनेलि सफैबाय लेट जोंसार मोसाहारिनि न'आवहाय ओमफ्राय लेट जोंसार मोसाहारिनि हिन्जाव बिनानावजों जोङो लोगो मोनसिगोन दिनैनि दिनावहाय स'
दायो ओंखारनोसै बेवहाय नायनोसै So, nunggu bisa di sana. Oh, mana mau? Beda. So, खुलुमबाय रायजो राजाफोर बयनिसिमबो गामिया बियो सालगुरियानो गोग्लैना सेलेखायाबो बेयावनो खाथियावनो बाजारा नङा होमबा स' बेवहाय जों दिनै नुजाथिनो फैबाय दाख्लैनिफ्रायनो आं फैबाय थानो सानबाय थादोंमोन जेब्ला जाथाय जादोंमोन बा नोंथांमोना खायसे मिथिखादों जानांगौ आंना गारिया एक्सिडेन्ट जानानै गेरेजावसो दं आरोना बेबो आंनि गारि नङा भारासो बा दिनै गेमस्रि दैमारिया नोंथांमोननि न'आव फैनायावहाय बिथांनि मददजों आं नोंथांमोननिसिम फैनो हाबाय मादै मानसि खुलुमबाय थेंक इउ स' माच गेमस्रि जे नोंथाङा मैयाबो रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांनानै नोंथाङा जे अनसुंथाइ हैबाय आरो लोगोसे दिनै नोंथाङा बेयाव फैनानै जुजाइ माइगाब खालामालासिनो रुंसारि जोंहा जोंसार मोसाहारि न'आव फैबाय बिनानावनि बे हेलेना मोसाहारिखौ नायनो थाखाय बिथांनि गथ'खौ नायनो थाखाय आरो बिथांनि फिसाजो अनिसाखौ नायनो थाखाय बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेमस्रि दैमारिखौ रोजा रोजा साबायखर थाबाय दा आं जिखि बाथ्रा बुङा मानो बे गासिबो रायजो राजाफ्रा मोनथिजोबखाबायानो मा बुंनांगौ दा दुखुनांथाव बाथ्रा जे नैबे हेलेना मोसाहारिनि हौवा एबा रुंसारि जोंसार मोसाहारिया माखासे फेक एकाउन्टजों
थाजादों होननानै बेखौ जों बयबो रायजो राजाफ्रा मिथिनो मोन्दों नङा होमबा बिनि बेलायावहाय जोंनि रायजो राजाफ्रा गुदै धरनाबो होदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जास्टिस खालामगासिनो दङ आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बाक्सानि जेसेबांखिनि फरायसाफोर बिथांमोना लोगो नांनानै माखासे न्याय बिनो थाखाय लामा लामा जास्टिस खालामदों बे बिराद गोनांथार आरो खालामदों बिनि थाखाय गासिबो फरायसाफोरखौ गोसो गोरबोजों थेंक इउ आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन बेवहाय रायजो राजाफोरा फैनानै जे सालगुरि गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जोंहा बिनानाव हेलेना मोसाहारिखौ मदद जे होबाय बिसिनि थाखायबो गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय जासिबाय आरो लोगोसे बिटिआर सरकारा जे बिथांमोनखौ साननानै बेवहाय मोनसे साख्रि होदों बिनि थाखायबो गोजोननाय जासिबाय बिनि थाखाय गासैखौबो लानानै जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि स' आं बेखिनिखौ बुंनानै जा गेमस्रि बिथांखौ आङो खावलायबाय जे बिथाङा गावनि बिबुंथिखौ एसे लाखियो मोजांमोन बिथांमोननिया जायगायावनो लेट जानानै माने जोङो बयबो थांबाय आरो दिनै फैनाय जाबाय आरो माने बयखौबो खावलायो जे जाय जाय बिथांमोना बेयावहाय फैदों बैयावबो थांथों मोननैखौबो समान नोजोरै नायनांगौ ना ओमफ्राय आं बेखौनो खावलायो जोंनि सरकारखौ जे मोजाङै बे केसावहाय मोजाङै बिथांमोना CBI इनकुवारि खालामो ओमफ्राय आरो जाखिनि दाय मावलांबाय जाय सुबुंफोरा अननाय खालामलांबाय जोंनि बर' हारिनि सानै सुबुंखौ बिथांमोनखौ पानिशमेन्ट केपिटेल पानिशमेन्ट होनांगौ होननानै आं दाबि खालामो जोंनि सरकारनाव लोगोसे आं दा जोंनि सरकारखौ खावलायो जे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि फंबाय बिदा बिनानाव बयखौबो जेनेबा मोजाङै सांग्रांथियाव थाहोनानै जेनेबा बेफोरबायदि फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बोलि जाहोनायखौ आङो लुबैयाखै आं बेखौनो खावलायो सरकारखौ एनकाउन्टार खालामनो खालाम बेवहाय जोंहा जेबो प्रब्लेम गैया खिन्थु फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि खहा जानायखौ जों लुबैया बेनि थाखायनो जोङो सोमावसारनांगोन आरो जोङो सिरि थाबा जानाय नङा दिनै आंनि न'आव जायाखै होननानै आङो दिनै सिरि थाबा जानाय नङा जिहेतु जोंनि बर'निनो मानसि जों दुखु फोरमायनांगोन बेवहाय जों सिरि थाबा जानाय नङा होननानैनो आङो दिनै खबर लानो थाखाय फैनाय जादों आरो जा एसे हायो आंथ' एसेबां रांखावरि गोनां मानसि नङा अब्लाबो आं जा एसे हायो बेखौ होफैदों आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय आङो बेवहाय गेमस्रिया फैनानै जिखिनि बुंफैबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे बुंबाय सेरजासे ना माने बुंनायखौ आं बे माबा जोबाबो बुंथ'ला साराय जोबाबो बुंथ'लाना आदियानो जोंहा बेनिफ्राय आङो रायजो राजाफोर गेमस्रिया जेब्ला बेयाव अनसुंथाइ होनो फैबाय गासिबो बुंनाया जाखाबाय नङा होमबा बेनिखायनो आं गेमस्रि बिथांखौ नैबे बिनानाव हेलेना दैमारिनिसिम गावनि अनसुंथाइखौ गथायनो थाखाय खावलायनाय थाबाय रायजो राजाफोरसिम माबा मेगना माबा जादों गासिबो रायजोफोर आदैमोन फंबायमोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि थेंक इउ जों थांसै दे गारि बानायनायखौसो नायफैदों आङो गारियानो बानायनानै दाबो जायाखै